दानिया आवगायलांसै दिनै 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि बर'फोरनि थाखाय दिनै मोनसे मोजां खौरां दङ। ममता हजाइखौ बर' बिजोंनि बिथोनगिरि हिसाबै थिसननाय जाबाय। बेनि सिगां बिथाङा आसामनि एडिशनेल डाइरेक्टर अफ सेकेन्डारि एडुकेसनमोन। दा बिथांखौ बर' बिजोंनि बिथोनगिरि हिसाबै थिसननाय जाबाय। नगाव जिल्लायाव राफिकुल इस्लाम मुंनि सासे सुबुङा गावनि बिसि मिरना बेगम आरो गावनि उन्दै फिसाज्लाखौ अरजों सावनानै बुथारो आरो अरजों खामजानानै जखम जानाय गुबुन सासे फिसाज्लाखौ थाबैनो देहा फाहामसालियाव लाङो। मैया रासियाव भारतनि रैखाथि बिफाननि मन्त्रि राजनाथ सिं आरो चाइनानि रैखाथि बिफाननि मन्त्रिजों लोगो हमनानै भारत आरो चाइनानि जाबाय थानाय दावरावखौ सल्भ खालामनो थाखाय रासियाव जयै लोगो हमो। मैया गुवाहाटीयाव एटिएमनिफ्राय 9 लाख रां आरो 62,000 रां लुथिनानै लांदोंमोन सिखावफोरा। सिखावफोरा खावनानै लांनाय रांखौ रानबाय थानाय समावनो पुलिसआ थांनानै हमो। गुवाहाटीनि निजरापारानि इन्डियान अभारसीज बेंक मुंनि एटिएमनिफ्राय लांदोंमोन रांखौ। दीप मुदै, सुभाष कलिता, सोमनाथ धारा बिसोरखौ दा पुलिसफोरा एरेस्ट खालामबाय। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। आसाम गभर्नमेन्टआ एडुकेशन लन लाग्रा स्टुडेन्टफोरनि थाखाय 50,000 साबसिडि एलाउन्स खालामदों। अभिनन्दन एडुकेशन लन साबसिडिखौ थांनाय बोसोरावनो आसाम गभर्नमेन्टआ लन्च खालामदोंमोन। कामरुप डिस्ट्रिक्टनि सयगावनि नासिर आली मुंनि सासे दालाला गावखौ हिन्दु बुंनानै नलबारिनि सासे सिख्लाखौ मोजां मोननानै सिलिगुरियाव फाननो लांनो नागिरदोंमोन। उनाव नलबारिनि बाज्रां दला हिन्जावखौ बसायनानै लाबोनो हायो। नसर आली मुंनि दालाला दा खारखोमानानै दङ। पाबजि बन्द जानायनि उनाव अक्षय कुमारा मोनसे अनलाइन गेम लन्च खालामगोन होननानै गावनि टुइटार एकाउन्टआव पस्ट खालामदों आरो बे गेमनि मुङा जाबाय फौजी। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। कर'ना भाइरासनि थाखाय आसामाव शनिबार आरो रबिबार बन्द थायोमोन। दा बे बन्दखौ दिखांनाय जाबाय। दा शनिबार आरो रबिबारावबो गुवाहाटीयाव खुला जासिगोन होननानै मैया बेलासियाव खौराङाव फोसावनानै होदों। कर'ना भाइरासनि थाखाय बांसिन अफिसफोरानो बन्द जायोमोन। दा बिसोरबो खुला जासिगोन होनना बुंदों। गुवाहाटीयाव समबारखालि फुंनि 5 बाजिनिफ्राय पेट्रल पाम्पआ बन्द थागोन मानोना पेट्रल डिलारफोरा पेट्रल पाम्पफोरखौ नेवसिदों। दा बेखायनो पेट्रल पाम्पफोरा सानसे नङाब्ला साननैबो बन्द थागोन होनना बुंदों जेब्लासिम प्रब्लेमा सल्भ जाया। स' लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, साबस्क्राइब आरो फल' खालाम जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसोर थाबैनो मोनहैयो आरो बेल आइकनखौबो थुनानै होखा। गोजोन्थों लोगोफोर।